बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 मार्च 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां, अदेबानि फालांगियाव मोजां नङा, खहा जानो हागौ। गोदान माबा मोनसे गिलिर बिबान मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों गोदै रावजों रायज्लायोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गुबुनजों दान्थे बिदान्थेयाव बाहागो दाला। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। बहाबा दावबायहैयोब्ला मुलाम्फा जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोजां खामानिखौ दिनै जागायनो हागोन। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। थि थांखि लानो रोंनाय नङा। गोसोखौ गोनो गोथो मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। गोदान खामानिनि बिबान मोननो हागौ। बहाबा दावबायहैनांगौब्ला दिनै दोनथ'नायानो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। उल्था आथोननि जोहै गोबां धोन मोननो हागौ। गुबुनखौ बांद्राय दाफोथाय। खहा खालामनो नाजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गुबुननि जेंनायाव बाहागो लाफाहैनो मोजां। बिमा बिफानि अननाय मोनगोन। खामानि मावनो बानाय फैगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोनो गोथो मोनगोन। अदेबानि मोनाबिलि समाव मोजां सानखांनो हागोन। साननाया जाफुंगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि मोजां खामानियाव खरसायाबो बांगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सिनायमोनै सुबुंखौ बांद्राय दाफोथाय। खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोदान हाबाखौ दिनै जागायनो हागोन। गुबुननि दान्थे बिदान्थेयाव बाहागो लायैआनो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोग्गो थांखि लानो रोंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। माबा मोनसे बिबान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयआ बांगोन। गोब्राब हाबाखौ दिनै मावफुंनो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन।
धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गलाय गुजाय मोनगोन। अदेबानि गोसोनि साननाया जाफुंगोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बबेबा मोनसे खामानियाव गोनो गोथो सोमजिनो हागौ। बहाबा दावबायहैयोब्ला जाफुंसारगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङै मावफुंनो हागोन। गोदान सुबुंजों दिनै लोगो मोनलायगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। बानाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां धोन खामायनो हागोन। मोनसे खामानियाव नांथाबनाया गाहाम। बेखौ मावनो ना बैखौ मावनो एबा गोनो गोथो जायोब्ला खहा जागोन। बांद्राय थाखा दावरा खालामोब्ला मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। देहाया मोजां थानाय नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सिगांनि अनजालु एबा अनजालिखौ लोगो मोनलायगोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।